खुलुमबाय नोंथांमोना गासैबो मिथिखाजोबबाय जानो हागौ बर' समाजनि गेजेराव राजखान्थिनि बेलायाव मा जागासिनो दङ। दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन, नाथाय रावनिबो वान साइड जानाय नङा। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै खोनासं। नाथाय बे भिडिअनि गेजेरजों आंनिफ्राय फंसे सोंथि थागोन, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा आङो गुबै टपिकआव थांनायनि आगोलावनो आंनि साननायखौ बुंग्रोनोसै। राजखान्थियाव गोबां मानसिफोरानो टिकेट मोननो हास्थायो, राजखान्थिनि दैदेनगिरि लिडार जानो लुबैयो, नाथाय साफ्रोमबो मानसियानो राजखान्थिनि दैदेनगिरि लिडार जाजोबनो हाया। हायो नामा? जोङो सोरखौबा नुनो मोनो, सोरबायाथ' साख्रिबो गारनानै राजखान्थियाव लिडार जानो फैयो, केन्डिडेट जायो, इलेक्शन भट दारायो। नाथाय जोङो मा साफ्रोमबो मानसिखौनो जोङो देरहानाय आरो लिडार जानायखौ जों नुनो मोनो। सोरनिबा लाइफआथ' राजखान्थियाव फैनानै मोजां जायो, सोरनिबा लाइफआथ' राजखान्थियाव फैनानै गाज्रि जानायखौबो जों नुनो मोनबाय। साख्रि गारना फैनायफोरखौ सोरखौबा बेनो राजखान्थि। साफ्रोमबो मानसियानो राजखान्थिनि लिडार जानो हाया। आं बेनिखायनो बुंदों, मानो होनोब्ला रायजोफोराबो अनसायनांगोन, रायजोफोराबो मोजां मोननांगोन। बे मानसिया माबायदि खामानि मावगोन, बे मानसिया माबायदि, रायजोफोरनिबो अनसायनाय मोननांगोन, नंना नङा? अब्लासो राजखान्थिनि लिडार जानो हायो। बे जाबाय आंनि साननाय। नोंथांमोननि साननाया मा आं मिथिया। दा जोङो गुबै टपिकआव फैनोसै। टपिकआनो जाहैबाय बिथां आदा फैला सारनि। बिथांखौ जों सिनाय मोन्दों जेब्ला बड' फिल्म हायनामुलि बानायो। बै समाव सिडिआव नायोमोन, टिभिआव। बै समनिफ्राय बिथांखौ जोङो सिनाय मोनै गोबां फिल्माव नुनो मोनबाय। सिनाय मोनखांनायनि उनाव बिथाङा थांनाय 5 इयार्सनि आगोलाव इउपिपिएलआव जइन जानानै बिथांखौ जोङो गोबां गामि फैनानै मिटिं बेफोरबायदियाव जों नुनो मोनबाय। नाथाय बै समाव सरकारा आलादामोन। बेनिफ्राय बिथां फैला आदाया जायजों जइन जादों बिसोरनि सरकाराव फैनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय दिनैनि बे समाव बे सरकारा गैथ'ला, दा गुबुन सरकार। दा फैयै बिथाङा इउपिपिएलनिफ्राय, जाय सरकाराव गैथ'वा, बिसोरनिफ्राय एमएलए टिकेट मोननो हाबाय। हादोंना हायाखै? दा नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै खोनासं। दा जोंनि बर' समाजाव राजखान्थियाव बर' हारिया मोननै, ओरैबायदि मोननै गावस्रानाय। बबेबा जायगायाव, बबेबा एरियायाव, बबेबा मोनसे पार्टियाव बांसिन बर'फोर दङ, बबेबा मोनसे पार्टियाव एसे खम दङ। 50-40, 60-40 बेफोरबायदि आप डाउन। सोरनियावबा बुरजा, सोरनियावबा खम, जायगा लाना जायगा। बेनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव गुबुन हारिनि भट्स दं, बेगोना गैया? भटार्सफोर दङ, भट थुग्रा दङ ना गुबुन हारिफोर। दा जोङो आगोलो मोनसे समाव बर' हारिया एसेबां 50-50 गुबुनावबो दङमोन गोदोबो। नाथाय बर' हारिया खौसेया एसे बांसिनमोन। दिनैनि दिनाव खौसेया खम, 50-50 जाबाय जोंनि खौसेथिया बर'निया। राजखान्थि बेलायाव बर' हारिया खौसेथिया 50-50 फ्राम 60-40 बेलायाव। दा जोङो बर'आ खौसे मोनब्लाथ' जों बर'नि भटजोंनो देरहानो हागौमोन। हागोन ना रायजोफोर? बर'आ खौसे मोनब्ला बर'नि सासे केन्डिडेट, बे सासेयानो बर'नि भटजों देरहागौमोन। गुबुननि भटनि जेबो गोनांथि गैयामोन। गुबुननि सेराव थांनानै भट बिबथिंनो गोनां जेबो गैयामोन बर'आ खौसे मोनब्ला। दा जोङो बर'आ 50-50 जाना दङ। दा गुबुन हारिनि भटखौ सोर मोनगोन? नोंथांमोना मा सानो? आंनि सोंथिया बेसो। बिथां फैला सार आदाया, आं वान साइड भिडिअ बानायाखै। दा जोङो ग्राउन्डआव जा नुदों, जों ग्राउन्डआव जा नुदों, नंगौ बबेबा जायगायाव सोरबा मोनसे दोलोआनो देरहाबाय थायो। बर'नि भटजों देरहायो ना गुबुन हारिनि भट लादेरना देरहायो जों बेखौ बुंला। नाथाय बर'नि भटजोंल' बर'आ देरहानो हायो नामा? आंनि सोंथिया बेसो। नोंथांमोना मा सानो? सोरबा सासे दैदेनगिरिया बर'नि भटजोंल' देरहानो हायो नामा? बे आंनि मोनसे सोंथि। आरो नेक्स्ट सोंथियानो बेनो जाहैबाय, दा गुबुन हारिनि भटखौ सोर मोनगोन?
बर'नि भटजोंल' देरहायोब्लाथ' आलादा बाथ्रा ना गुबुन हारिनि भट मोनदेरनानै बर'नि प्लास जानानै देरहागोन आं सानो जाय केन्डिडेटआ गुबुन हारिनि भटखौ एसे मोनदेरो बर'नि भटआथ' आलादा माने खावसे खावसे नंगौना नङा बर'नि भटआ खावसे खावसेखा दा गुबुन हारिनि भटखौ एसे मोनदेरोब्ला 50-50 आव एसे मोनदेरोब्लाथ' नोङो देरहाखाबाय नंगौना नङा दा गुबुन हारिनि भटखौ सोर मोनगोन गुबुन हारिनि भटखौ सोर मोनगोन हारसा मुसलमान बिसोरनि भटखौ सोर मोनगोन बिसोर सोरनो होगोन दा नोंथांमोना मा सानो बिथां फैला आदाया दिनै बर' फिल्म लाइननिफ्राय कालचार लाइननिफ्राय फैयै फैयै एमएलए टिकेटबो मोननो हाबाय बिथाङा दिनै इउपिपिएलनिफ्राय दिनै बिथांनो बर'फोरानो भट होनानै बिथांनि समस्थियाव बिथांनि एरियायाव बर'फोरानो भट होनानै देरहाहोगोन गुबुन हारिनि भट गैलायालासिनो देरहानो हागोन सोर गुबुन हारिनि भट मोनगोन आंनि सोंथिया बेसो नोंथांमोना मा सानो देरहानो हागोन ना हाया बिथाङा राजखान्थियावथ' फैबाय नोंगो टिकेटबो मोनबाय एमएलएनि दा देरहानो हागोन ना हाया गुबुन हारिया सापर्ट खालामगोन ना खालामा ना बर'नि भटजोंल' देरहागोन बे आंनि सोंथि नोंथांमोना मा सानो बिथाङा देरहानो हागोन बिथाङा एमएलए जानो हागोन मानो होनोब्ला बर'आ खावनै बर'आ मोनसेल'ब्ला जेबो बुंनांगौ गैयामोन बर'आ बेखौबो मोजां मोनो बेखौबो मोजां मोनो सोर सासेनो भट होगोन जों बेखौ जेबो बुंनो हाया गेरेन्टि गैया आरो बेनि गेजेराव गुबुन हारिनि भट दङ गुबुन हारिया सोरनो होगोन जों बेखौबो बुंनो हाया दा नोंथांमोननियाव आंनि सोंथिया बेनो सोर देरहागोन देरहानो हागोन हाया नोंथांमोना मा सानो नोंथांमोना मा माथा मारिदों नोंथांमोननि साननायखौ प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव मानो होनोब्ला आं बिथांनि सायाव जेबो भिडिअ लाबोनो गोनांथि गैयामोन मानो होनब्ला बर' फिल्मनि कालचार लाइननि सासे हिर' कमेडियान हिर' बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो सिनायजानाय दिनै बिथाङा राजखान्थियाव आगान होबाय एमएलए टिकेटबो मोनबाय हा गुबुन सरकाराव थानायनि एगेन्स्ट हा दोलोनिफ्राय दिनै बिथाङा टिकेटबो मोनबाय बिथाङा दिनै जुजिदों नाथाय भटखौ सोर होगोन सोर होआ बेखौथ' आं जेबो बुंनो हाया नाथाय नोंथांमोना मा सानो बिथाङा देरहागोन ना देरहाया नोंथांमोननि साननायखौ आंनो प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव बे भिडिअखौ गोबां दाब दाब जायगानिफ्राय नायनो हागौ नोंथांमोना मा नुहुरदों नोंथांमोना मा सानहरदों दिनैनि बे सिचुएसनाव दिनैनि बे राजखान्थिनि बेलायाव नोंथांमोना मा सानहरदों मा नुहुरदों प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द